खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं तृप्ति बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबाव दं प्रमद बर'नि अजद बिपिएफआ माब्लाबाबो गुबै सुबुंखान्थिनि नेमजों राजखान्थि खालामाखै। बिटिसिआव बिपिएफआनो सोरखार दाफिनगोना रोखा बुंदों हाग्रामा महिलारी। जमदुवार बियाबाव बिपिएफआ हानजा सुरदों। बेसेन बांनायनि हेंथायै सोमावसारनाया सरासनस्रा बाथ्रा बुंदों पनिभूषण चौधुरी। रिपाब्लिक टिभिनि गाहाय सुजुगिरि अर्नब गस्वामीखौ हमबाय। गुवाहाटीआव कंग्रेसनि दैदेनगिरि जितेन्द्र सिंह। दानिया आबुं रादाब। हाग्रामा महिलारी दैदेननाय बिपिएफ दोलोआ माब्लाबाबो गुबै सुबुंखान्थिनि नेमजों राजखान्थि खालामाखै। जागायजेननाय समनिफ्रायनो बिपिएफ दोलोआ हिंसायारि आरो जाख्ल'नायजों लोब्बा थाबोदों। रांनि गोहो आरो मोदोमनि बोलोजों बिसायख'थियाव देरहानानै बिटिसिखौ सालायबोदों। सुबुंखान्थिनि दाराजों राजखान्थि खालामबोआखै। बे गोख्रों अजदखौ होदों इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ। दिनै गावनिनो बियाब गयबारि बियाबाव इउपिपिएल दोलोनि साइकेल रेलियाव बाहागो लानानै आरो बे साइकेल रेलिखौ बेखेवना होनानै प्रमद बर'आ बिपिएफ आरो हाग्रामा महिलारीनि हेंथायै गोख्रों अजद होदों। बबेखानि हाग्रामा महिलारी आरो बिपिएफनि जाख्ल'नाय आरो गाज्रि खुंथायखौ बिटिआरनि गासैबो रायजो राजाफोरा बुजिनो हाबाय। बे खेबाव बिपिएफ दोलोआ आरो गोहोआव फैफिननो हालिया। बेनिखायनो सोलायनायनि थाखाय इउपिपिएल दोलोखौ मदद होनो रायजो राजाफोरा ओंखारबोदों आरो सोलायनायनि थाखाय रेलि खालामनायाव लैहोर लैहोर बाहागो लाफैदों होननानैबो दाबि खालामदों प्रमद बर'आ। बबेखानि इउपिपिएल दोलोनि रेलि खालामनायनि थांखियानो जादों गामि गामि गिदिंनानै रायजोफोरजों सावरायलायनाय आरो रायजोनि जेंना जेंगोनाफोरखौ मिथिनानै लाना फोजोबस्रांनायनि राहा नागिरनाय होननानैबो प्रमद बर'आ बुंदों। फैगौ डिसेम्बर दानाव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव 25 निफ्राय 30 मासिखौ बिपिएफ दोलोआ देरहागोन आरो बिटिसिआव ब्रैथि खेबनि थाखाय फिन सोरखार दागोन होननानै दाबि खालामदों बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारीआ मंगलबार खालि कक्राझार जिल्लानि 8 नं दतमा बियाबाव दतमा ब्लक आइजो बिपिएफनि बानजायनायाव आइजोफोरनि सुबुंगौमा हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारीआ बुंदों दि बिपिएफ दोलोखौ बर'नि अनगायै गुबुन गासैबो हारिया मोजां मोनो आरो बिसायख'थियाव देरहाहोनो थाखाय ओंखारबोजोबबाय। फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफनि देरहानाया रोखाखासै। बबेखानि एबसु एबा इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव बर'फोरनि भटखौ बोलायलायनायल' जादों। अब्लाबो बिपिएफआनो बर'नि भटखौ बांसिन एरैहाय अना बर'फोरनि भटखौ बिपिएफआनो 100% मोनगोन। एबसु एबा इउपिपिएलजों सासे सानै अना बर'फोरल' दंफायो, नाथाय बिसोर खामानियाव गैया। 90% अना बर'फोरानो बिपिएफजों लोगोआव दं होननानैबो दाबि खालामदों हाग्रामा महिलारीआ। इउपिपिएल दोलोनि उनाव बिपिएफ दोलोआबो कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार बियाबाव हानजा सुरदों। जमदुवार ब्लक लाइमोन बिपिएफ आरो बिएचइउ नि बानजायनायाव दिनै थाबायनानै हानजा सुनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो 4 नं जमदुवार बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि रेवरेवा नार्जारिया। बबेखानि बिपिएफ दोलोनि बे हानजा सुनाय जमदुवार ब्लकनि सिंनि जानालिगाव प्राइमारिनिफ्राय 1500 आरो बालागाव प्राइमारिनिफ्राय 800 सोद्रोमाफोरा बाहागो लानानै हानजा सुनाय हाबाफारिखौ जाफुंसार खालामो होननानै मिथिनो हादों। बे हाबाफारियावनो रेवरेवा नार्जारिया बुङो दि गासैबो मेल मिटिं आरो जथुमाफोराव लोब लोब रायजो राजाफोरा नुजाथिनाय आरो बाहागो लानानै बिपिएफखौ मदद होफैनाया गावनि देरहानायखौ रोखा खालामदों। बबेखानि देग्लायबो बिपिएफआनो देरहानानै बिटिसिआव सोरखार दागोन होननानैबो रेवरेवा नार्जारिया बुंदों। मुवा बेसादनि बेसेन बांग्लाबनायखौ बिथा खालामना रायजोनाङै जगायग्रा बिफाननि मन्थ्रि पनिभूषण चौधुरीनि हेंथायै सोमावसारनाया सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो मुवा बेसाद जगायग्रा बिफाननि मन्थ्रि पनिभूषण चौधुरीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि दा बिसायख'थिनि बोथोर। बिसायख'थिनि बोथोराव बायदि बायदि सोमावसारनाय हाबाफारिफोराबो बाङो। बेनि खाबु लाना हेंथा दोलोआबो मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै सोमावसारदों। बेसेन बांनायनि हेंथायै सोमावसारनाया सरासनस्रा बाथ्रा।
मख'नो गोनांदि रायजोआव मुवा बेसादनि बेसेन बांग्लाबनाया सरासनस्रा रायजो राजाफोरखौ भुगिनांहोनाय समावनो बेसेन बांनायनि सायाव जगायग्रा बिफाननि मन्थ्रिया बेबायदि बानबुंथि होनाया जोबोरैनो लाजिथाव आरो गाहामै सामलायनो हायैनि बुंथि होननानै गोबाङानो अजद होदों। रिपाब्लिक टिभिनि गाहाय सुजुगिरि अर्नब गस्वामीखौ पुलिसा हमबाय। दिनै फुङाव मुम्बाइ पुलिसा अर्नब गस्वामीखौ मुम्बाइआव थानाय बिनि न'निफ्रायनो हमनानै लाबोदों। थांनाय 2018 मायथाइनि मोनसे केसखौ बिथा खालामनानै अर्नब गस्वामीखौ मुम्बाइ पुलिसा हमदों। एरैहाय एरेस्ट खालामनो थांनाय पुलिसनि हानजाया गावनि सायाव आरो बिसि फिसानि सायावबो आखाय होदों होननानै गोख्रों अजद होदों गागि खौरांगिरि अर्नब गस्वामीआ। मिथिनो मोननाय बायदिब्ला मुम्बाइ पुलिसआ अर्नबखौ एरेस्ट खालामनायनि उनाव क्राइम ब्रान्चनि मावख'आव लानानै थांनाय जायो। मख'नो गोनांदि रिपाब्लिक टिभिनि गाहाय सुजुगिरि अर्नब गस्वामीखौ दिनै मुम्बाइ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल, मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मिरुनि मन्थ्रि प्रकाश जाभेदकार आरो मिरु नखर मन्थ्रि अमित शाहमोनजों लोगोसे गोबांसा राजखान्थिगिरिफोरा। बेजों लोगोसेनो मुम्बाइ पुलिसआ खौरां बिजोंनि उदांस्रिखौ लाजि फोनांदों होननानै गोख्रों अजदबो सिखांदों। मख'नो गोनांदि अर्नब गस्वामीखौ मुम्बाइ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जाथाया हादरनि राजखान्थियारि बारहावाखौनो सोलायहोदों आरो मुम्बाइ पुलिसनि हेंथायै माखासे जायगायाव रेलि खालामनाय आरो सोमावसारनाय हाबाफारिफोर लादों होननानैबो मिथिनो मोन्दों। फैबाय थानाय 2021 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां आसामनि बिबानाव थानाय कंग्रेसनि दैदेनगिरि जितेन्द्र सिंहआ दिनै गुवाहाटी दावबायफैदों। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय आसाम रायजोआरि कंग्रेसनि गाहाय मावख'आव सौफैनाय लोगो लोगोनो कंग्रेसनि गागि दैदेनगिरि आरो मिरुनि आगु मन्थ्रि जितेन्द्र सिंहआ बिजेपिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला कंग्रेसनि गाहाय नेहाथारि जितेन्द्र सिंहआ आपार आसामाव गावनि दावबायनायखौ फोजोबनानै गुवाहाटीयाव थानाय कंग्रेसनि गाहाय मावख'आव दिनै हाबफैदों। गुवाहाटीनि गाहाय मावख'आवनो जितेन्द्र सिंहआ आसाम प्रदेश कंग्रेस, आइजो कंग्रेस, लाइमोन कंग्रेस, NSUI आरो कंग्रेस सेवा दलनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरजों लोगोसे खमैबो 5 घन्टा सावरायो आरो आथिखालनि थासारिनि बागै खौरां लायो। दिनैनि रादाब फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।